गोसोखौ दबथायाखै। आयै नों थाथ'दो आं थांसै। मान बहा थांनो ओंखारदों? मान रथना मान रथना मान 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 रथ थाथ'ना मान प्लिज मान नों बहा थांनो प्लिज खोन्थाना खोन्थादोल'ना नों बहा थांनो? नोंनि जानगाराव आंहा नोंखौ मोजां मोननो जेबो मोन्थाय गैला। नों आंखौ दानो बावबाय नामा? आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो बुरखाय हाया। प्लिज मान नों आंनि जानगाराव दा थां। मान प्लिज दा थां ना। जिना आं नोंखौ मोजां मोनो मा मोन्थाय दं? आं दे सासे फुस्लासो। नों आंखौ मानो मोजां मोननो फोरोङो? आं बुंखादोंमोन ना आंखौ नों जाम्बा खालामगोन होनना। दिनै नोंनि मोजां मोननाया मानोबा सिमा गैयै बायदि बुरखायस'नो हाया। आं नोंखौ मानो मोजां मोनफ्लाङा? दिनै नोंनि आफायादे आंखौ माखासे सोदोब गैयै रावफोरजों रायबाय। जिनानि इयुना गुबुन नाथाय नोंनि जिउआ नंखायसो। नों जिनाखौ मोजां मोननो मा मोन्थाय दं? नों जिनानिफ्राय जानगाराव था। जिना जायनि थाखाय आं दिनै गुबुनाव थांनो गोनां जादों। नों आंखौ माब्लाबा गोसोखाङोब्ला आइ लाभ इउ मान बुंनोल' दाबाव। आयं जाबाय ना? जाबाय आयं गासिबो जाजोब्बाय। बैनाय एसे नायथ'दो एसे बुजायबानो जाबाय हा। गुमै नों सिन्था खालामनाङा गासिबो थिग जाजोबगोन। दे बैनाय नोंनि आखायावनो थाथ'। जागोन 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 थाथ' आब' थाथ' दे मावसिथालै नोङो सालायदे गारिया। बाय बाय। आयं मानोथो दोनहरलायनांगौलै? न'आवनो रावबो गैखाया। आंसो दा सिरि सिरि मोनबाय थासिगोन जिना गैयिखाय। आयं आइना बे फरायनोसो थांथ'दो उनाव फैफिनगोन। आयं अमा बेदर जायैया गोबावानो जाबायलै। दिनै सिलबारि बाजारबो जानोसै नामा दिनै खनसे? दे आयं जानो हागोन। नै आयं दिनै बारिखौ एसे एवस्रांनांगौमोनलै। दे जागोन आयं। जिना मानो एफाग्राब गाज्रिथो सावगारि आइ? नों सिरिथा मामि पापा जिनायालाय? आं मा मिथिगौ फिसा जिनाया न'आव गैया नामा? गैया पापा। हा बहायथो थांदों बिलाय? जिना जिना नों बेयाव हारसिं मा खालामगासिनो? जोंथ' दिनै बाहेरायाव बेरायहैथारनांगौना थ' मा बार लेट जागोन। सावगारि आं थांनो बादों। आं थांनो थाखाय गोसोआनो गैखाया। अ गड नों मानो थांनो बादों? नोंथ' जोंना थाफैनाया सप्ता मोननैयानो जाबायना नाथाय बाहेरायाव खनसेबो थांजायाखै। सावगारि आं थांनो बादों। नों थांदो ना हारसिं। आं बेखौ माब्लाबाबो मानिया। नों थांथारनांगोन। थौ ना मा बार लेट जागोन प्लिज थौ।
फैदो जिना थौ जिना आरोय दसे बेरायहैदोनि थौ सावगारि आंनो गाबोन 5,000 रां नांगौमोन हरथ'नो हागोन ना? मानो नांगौ नोंनोलाय? आफाया आंखौबा ओरैनो दासान्दि फैसा खरस खालामनायनि रायगासिनो दङ। बा नों हौवानो हरथ'लाया नों आंखौ फोथायाना? दे हरगोन हौवाखौनो फोथाया जायो नामा? मानो नांगौ नोंनोलाय फैसाखौलाय? नों खोथाग्रोना नोंनो बेखौबो खोथाबावनांगौ आंनो गाबोन हरदोल'। नों आंनि राजा नालाय खर'आनो गिदिर नों हले आंखौ देनां रानि बायदि दोननांगोन। नों आंखौ जोबोर अनना सना? औ अनाबा गावनि हौवाखौनो नोंलाय आंखौ अनगोन ना अना? है बेफोर गोजां खोथाफोरखौनो सानबाय थायोना? जिना नोंलाय माथो सिरि थाबाय थाखो माथो फंसेबो रायदावरा साहार आंखौ स्रि थानो लुबैदों आंखौ बिदिनो थानो होदो। आच्छा जिना नोंहा मायबा जादों नामा जिउआव मायबा दुखु दं नामा? साहार आंखौ जेबो दासोंसै थौदो सावगारि मोजां दसे इन्जय खालामहैदोनि आं खालामलायला दे एन्जय जाहार नोंसोर खालामनायानो जासिगोन। थौदो बिसोरखौ लिंहैफिनदो। अके बाबा आइ एम सरि थांफिननो सम जाबाय। नायहरनाय सना मालाय बिसोरबो गोदै खोथासो रायलायगासिनो दं। थौ बिसोरखौ लिंहैनोसै। जिना ओइ जिना फैदो। हरनै लेंहरबाय थौदो जिना थौदो थांनिसै। थौदो जाहार हनै थौ रेस्टुरेन्टावनो माबा मोनसे कफि सफि खालामहैनोसै। दे जिरायनोसै साहा मोननै लाबो। जिनाया बबेनि आरो नोंसानाव मानो दंफैयो? बेथ' जोंनि पापानि निजा बिब'नि फिसाजोसो बेगो फरायनो जोंनाव थाफैदो। जोबोर मोजां सावगारि बिदिबा। माया मोजां जाखो जाहार? नङा जिनाया फरायनो थाफैनायखौसो बुंदों आं। नङा दे नों जिनाखौ मानो सोंदो? थारैनो नों जिनाखौ समायना नुयोना जाहार? सावगारि नोंबो थिगखौनो बुजिदों जिनाया जोबोर समायनाल' नङा बेयो थार गोसोनि सिख्ला। मा नों जिनाखौ गोसोथारबाय नामा? बियो बेबायदिनोखा। आं हास्थायना मा जानो सावगारि बेहाबा मोजां मोननायसो दं नामा? सावगारि नों आंखौ हेफाजाब खालाममारगोन ना? थारैनो आं जिनाखौ मोजां मोनबाय। नों मा जिंगा खालामदों आं दंना। अके जाहार जाजोबगोन। थौ ओइ देखुरा ओरै फैलाय। मामोन आदा? आरे बे गारिजों मानो फैयो नों मिथियो नामा बे गारिया मा थागला जादों? एसे गोबाव जागोनलै आदा।
आदा गारिया जाबायमोनलै आदा फैसाया मानि फैसा एसे गारि खालामनायावनो फैसा नांगौ नोंना मा बुंखो बिदिब्ला जोंनि गेरेजाव दा फैलै मा बुंदों नों गथ' नोंसोरनि दादागिरिया सलियालै जों मा खस्थ' बुंदों नों खालामनासो गथ'? मोननाय आइदि ओइ दादागिरि फैसा गैयाब्ला गेरेजाव मानो फैयो ओइ बेटा जोंखौ सिनायाखै नोङो मा नायखो होदो ओइ ओइ या नायगोन बेटा नोंनि बे गेरेजखौ अ नोङो जिना नों माथो एडमिसनखौनो लायाखैसिनो आं फरायनो गोसो गैला जाहार बेबायदि नङा जिना गोरोन्थि दा बुजि गुबुननि खहा जानाय नङा गावनिसो जागोन आंनिनो खहा जाथों आंनि साननाय लुबैनायखौ गुबुना सिफायनानैसो होखायो अब्ला आं मानो फरायनो जिना नोंनि साननाय लुबैनाय हास्थायनाया मा बुंना आं नोंखौ हानायमानि हेफाजाब होनो राजि जाहार आंहा उन्दैनिफ्रायनो सासे मोजां मोननाय दंमोन नाथाय बे मोजां मोननायखौ मानो हेंथा होनांगौ बयनिबो मोजां मोननायखौ हेंथा होखायो जिना नाथाय बेनि गेजेरजोंसो मोजां मोननाया गोरासिन जायो जाहार सोरनाबा जायो सोरनाबा जाया गासिनाबो समान नङा आच्छा जिना नोंनि मोजां मोननाया बबेनि आरो बबाव थायो खोथादोना आंनो बे गुबुनाव ओंखारलांदोंमोन दाबा न'आव दंना गैया आं बोरै मिथिबावनो जिना बेनि न'आ बबाव आंनि गामिनिनो थौ जिना आं नोंखौ हेफाजाब खालामगोन जों बेखौ नागिरनो थांसै जाहार नों औ जिना थौ नागिरनो थांसै दे साया लोंदो दे लोंदाय सासे लोगोनाव थांनांगौमोन मानोबा पापा बेना सानफ्रामबो लोगोनाव थांनाय बेरायनायानो जोबा सावगारि आइ नों गाबोन लोगोनाव थांनायखौ बन्द' खालामथ'दो मानो पापा आंलाय मा खालामनांगौ गाबोनलाय नों गाबोन जिनानि एडमिसनाव थानांगोन गथ'आनोथ' मा जाखो बि सावगारि आइ नोङो जिनाखौ मोजाङै बुजायनो नाजा बियाथ' मोजां मोननाय दंखायो हायोबा नोङो बिनि मोजां मोननायखौ सोंनानै ला
बेखौ बुरखायनो हाबावगोन ना बिफा दानो जिबायदि अख्रा गोसो लाबाय आयै नोंसोर जिंगा दा खालाम आं गाबोननो बेनि रमान्सखौ जागायफिननानै होगोन आंहा सासे एम.कम पास जानाय सेंग्रा लोगो दं मुङा जाहार दे आइ बेबायदिनो नोङो बुरखायदो मोजाङै बे जाहारजोंनो लोगो खालामना होदो बिदिबालाय मोजाङानो जाबाय फिसा जागोन माम्मी आरो पापा दे नोंहा कापफोरखौ लांफैदो बिमा बै रेन्जखौ हरनाय गारिया मोजां जाबाय नों बेवहाय औ जिना नों बेवहाय मा मावफैलाबायगासिनो थोद' न'आव थांफिननोसै नाङा जिना आं दानो थांनो मोना नों आंखौ अनलाना नों आंखौ बावबायना नङा जिना बेबायदि नङा जिना आइया माबोरै दं आयंआ मोजाङैनो दं नों थद'ना न'आव आंबो थांफिननोसै नों मानो बेवहाय बेफोरबायदि मावफैलाबायदों जिना आं थाङा दा नों अबाव दं आमाइमोननाव आं आमाइमोननाव थाला आरो आं एडमिसनखौबो लाफिनासै जिना नों मा बुंलाबायदों मानो एडमिसन लायासै नों मानोथो नों आंखौ गारनानै फैया नों आंखौ बुजियाना आंखौ जेबो दा बुंसै बै सेंग्रा दाखालि जोंखौ आखाइ होनाय बेनो थौ दावहाखौ जागायफिननांसिगौ नोंसोरथ' जेनबाय जोंनि गोहो नायदो ओइ बुख्रा नोंबो बांद्राय दा दुबा लाखा सेंग्राया हले देन्जारखा खेबसे बिफानांगोनबो आं हले गिखायोलै साला मोस्रोम जिबन नाय एबार जोंनिखौ दे नायथारनि ओइ र' मोजां गसं मानो आंखौलाय बे नोंनि आखायाव लानाय सम्पतिया मा बिलाइ आंखौ बांद्राय जंखायनाङा जोंहा मा खालामनो नोंनि मने हर नों मा खालामनो
Bodo, Nerswnनि गोहोआ अख्लाय Sal